गावनि समखौ ओरैनो बेकाराव हगारालासिनो एबा जिरायना थायालासिनो गावखौ माबा मोनसे खामानियाव फोनांनानै दोननो गोसोब्ला जोंनि हालामाव आबादानो मोनसे गाहाय हाबाफारि होननानै जों बुंनो हायो। आरो बे समाव आं दंफैयो चिरां जिल्लानि बेंटल खुमगुरि गामियाव। आरो बे गामियाव आं सासे जाखांफुनाय आबादारि बिथांजों दंफैयो आरो बिथाङा मोनसे आबाद मावनानै बे समाव गावनि जिउखौ दैदेनगासिनो दङ। बे समाव नोंथांमोना नुनो मोन्दों बेयाव मोनसे जाथोनि फिथाइ आरो बे फिथाइनि मुङानो जाहैदों कक'वा फिथाइ। आरो बेखौ गुबुन गुबुन चक्लेट बानायनायफ्राव एबा बायदिसिना जाग्रा मुवा बेसादफोराव बाहायनाय जायो होननानै जोङो मिथिनो मोनो। आरो बे आबादखौनो मावनानै चिरां जिल्ला बेंटल खुमगुरिनि सासे जाखांफुनाय आबादारि बिथाङा बेखौ मावनानै जिउ दैदेनगासिनो दं। आरो बे समाव दङ आङो आदाजों। आरो आदाखौ आं बे समाव नोंथांखौ गिबियावनो नोंथांनि सिनायथिखौ लाग्रोनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। आंनि नामा दानसोरां बसुमतारी, आं बेंटल खुमगुरिनि चिरां डिस्ट्रिक्ट आरो। जोङो दिनै नोंथांखौ नुफैबाय, नोंथाङा जे गय आबादजों लोगोसे नोंथाङा कक'वा चक्लेटनि आबाद मावगासिनो दङ। नोंथाङा बे आबादखौ माब्लानिफ्राय जागायजेननाय? आं 2019निफ्रायनो जागायदों आरो बे आबादखौहाय। माबे कनसेप्टखौ लानानै नोंथाङा गोसोखांजेननाय आरो माबे मोनसे समा नोंथांखौ बे आबादाव मावनो थाखाय थुलुंगा होआमोन? माने आं गय बागान बानायदोंमोन नालाय, बेवहाय माने मा सोदेरबावोबा मोजां जागोन बेखौ आं माने एसे गुगोलफ्राव सार्च खालामनानै, माने इउटुबफ्राव सार्च खालामनानै नायनानै आं बेखौ आइडिया मोननानै माने गायनाय जादों आरो। इउटुबनि गेजेरजों? औ, इउटुबनि गेजेरजों। सिगाङाव गय आबाद मावनायनि सिगां एबा कक' आबाद मावनायनि सिगां नोंथाङा मा हाबा मावनानै जिउ दैदेनगासिनो? सिगांफोर आं माने प्राइभेट ओरैनो जबफ्राव मावदोंमोन आरो ओरैनो शिलंफ्रावहाय ओरैनो हटेल लाइनफ्राव मावदोंमोन। स्टिवार्ड एबा माबा मोनसे माने रुम सार्भिस मेनेजार बेफ्राव मावबोनानै जिउफ्राखौ दैदेनबोदोंमोन आरो। दा नोंथाङा बे आबादखौ मावनाया दिनैसिम खय बोसोर जाखो? आं 6 बोसोर जाबाय आरो। 6 बोसोरानो। 6 बोसोरनि गेजेराव बेसेबां बोसोर नोंथाङा बे आबादखौ फाननो मोनखो एबा दासिमाव बेसेबां? आं 1.5 बोसोरनिफ्राय फाननो मोनजेनदों। फानै फानै दा 4.5 बोसोर जाफैबाय आरो। गायजेननायनि 1.5 बोसोरनिफ्रायनो आबादा फिथाइ होयो? औ, बेबायदि आरो। बेखौ गायनायनि आदब खायदाखौ जोंनि सिगाङाव एसे फोरमायनो हागोन नामा? आरो माबायदि माने बेखौहाय इन्टारक्रपिं आबाद बियो, माने गय बागान, बिदिनो नारेंखल बागान, थालिर बागान, बिदिनो राबार बारि सिङाव गायनाय जायो बेखौहाय। ओमफ्राय बियो बारा गोजौबो जौवा, माने गोमला गोमला आरो गयनि सिङावनो आरामसे जायो। बेबायदिनो 14 बाय 14 फिट होनानै गायोबा मोजां आरो बेखौहाय। ओमफ्राय गायनाय समावहाय माने बेखौहाय गोबोरखि हासारजों गायनाय जादों आं। माने अर्गानिक खालामोबा माने लास्टिं होयो आरो बेबायदिनो। आरो रासायनिक हासारफोर बाहायोब्ला? रासायनिक हासार बाहायोबा माने फर्सफुलि बेखौ थायहोगोन, ओमफ्राय नोङो सर्ट टाइमावनो माने थायगाहैगोन आरो बियो बिफाङा बारा लास्टिं होआ आरो। एक्सुवेलि बे बिफांनि लं लास्टिं एबा जोबथा बेसे गोबावसिम जोरगोन? बियो 40-45 इयार्स जोरो, खिन्थु ओरै 100 इयार्सबो जोरगोन। खिन्थु बिनि माने 45-40 इयार्सनि उनाव माने फिसा जालांगोन फिथाइया। ओमफ्रायहाय बारा थायनाय नङा बेबायदि आरोखि। 40 इयार्ससिमा बहुद मोजाङैनो मोनगोन आरो बेखौहाय। दाथ' जोङो नोंथांनाव फैनानै गोबां फिथाइ नुदों। दा बे फिथाइखौ जोङो बोसोराव खनसे खानो मोनो एबा बोसोर जोबजासे जों खानो मोननाय जायो ना मा सिस्टेम? बियो 12 मासिया फिथाइ थायो, माने बोसोरावनो खनथाम आरो 4 मान्थ जों मोनगोन बिनि फिथाइखौहाय। माने बेवहाय फिथाइ नुबाय थागोन, बिबारबो बारबाय थागोन, बेबायदि आरो। फिथाइया मोनलांबाय थागोन, फिसाबो नुगोन बेबायदि आरोखि। माने नों 1.5 बोसोरनिफ्राय फिथाइ नुनानै दा एकदमबारे कन्टिनिउ बोसोरानो माने बिनि फिथाइ जाबाय थायो आरो। देरनाया देरलांबाय आरो गोदान थाइबो लायबाय। औ, गोदान थाइबो लायबाय। देरनायखौ खाखाङोब्ला आरो नैबे गोदाना देरलायबाय बेबायदि रानिं आरो माने। दा बिनि मार्केटिं सिस्टेमा माबायदि आदा? बेनि मार्केटिं सिस्टेमाथ' दा गिनांगौ गैला। जोंनि चिरां, बिदि क'क्राझार डिस्ट्रिक्ट, बाक्सायावबो हाबहैहांबाय, उदालगुरियावबो सोरबा बेफारि लायजेनबाय। बावैसोनि उनावनो 2 इयार्सफोरनि उनावनो बे मार्केटआ बिराद मोजां जागोन आरो। दा जोंनि क'क्राझार चिराङाथ' बहुत मोजां, जों न'आवनो लांफैयो आरोखि। थिगावनो दंखायो दा? थिगावनो दं। ओरैनो बेसेन हिसाबै मा सिस्टेम? बेसेन हिसाबै होनोबा माने लवेस्ट थांब्लाबो 300 केजि आरो। ओमफ्राय दाथ' एट प्रेजेन्ट माने 600 केजि आरो। बेखौ मा सिस्टेमाव फाननो हायो? बेखौहाय गथा सिस्टेमबो फाननो हायो आरो, माने साइज बाय साइज। बियो 50, 40, 60 बिदिनो थाङो आरो 80सिम थाङो। ओमफ्रायहाय बेखौहाय मोनोबा देखावनानै माने सिङावनि सिड्सखौ माने अजन हिसाबै केजि हिसाबै लांगोन आरो। बिदिनो 10टा 11टाजोंहाय सेरसे जागोन बियो। ओमफ्राय बियो 600 थाखा केजि आरो एट प्रेजेन्ट। ओमफ्राय आरो बेखौनो माने एख'नानै गोमोननि बिगुरखौ एख'नानै माने फोराननानै नों फाननो हागोन। सेरसेयावहाय बियो 1200, 1300, 1000 आरो बेबायदि। ए ग्रेड, बि ग्रेड, सि ग्रेड नायनाय जायो आरो बे गोरानावबा। फांसे बिफाङाव
खनसे खागासेयाव नोंथाङा बेसेबां केजिसो बेनिफ्राय प्रडाक्टखौ मोननो हायो? दा एट प्रेजेन्ट आंनि बिफां फांसेयावहाय माने बोसोराव 35-30 केजि मोनो आरो 35-30 केजि ओमफ्राय आं माने बुङो आरो फार्स्ट गायजेनाव बेबायदि मोननाय नङा 1.5-2 बोसोराव बेबायदि मोननाय नङा नों 11 केजि 10 केजिखौ मोनगोन आरो 1.5-2 बोसोरनि गेजेरावहाय आरोखि ओमफ्राय इनक्रिज जालांबाय थायो आरो मोजां थायोबा बिदिनो नोंनि बिफाङा मेच्योर जायोबा 12 बोसोर 13 बोसोर जायोबा एक्सपिरियेन्स मानसिफ्रा बुङो बिफां फांसेनिफ्रायबो माने 1 कुइन्टेला मोननो जाहैदों होमबा 1 कुइन्टेल मोनोबा नोंना दानि एट प्रेजेन्ट दामावहाय माने 60,000 कुइन्टेल आरो बिफां फांसेयानो बोसोराव होयो बेबायदि आरोखि 3 टाइम्सजों 3 टाइम्सजों 1 कुइन्टेल मोनगोन आरो मोजां बिफां थाइग्राया आरो खिन्थु एफाबां गासिनबो थाइजोबनाय नङा बे 1 कुइन्टेलखौ होजोबनाय नङा मबेबा 60 केजि मबेबा 70 केजि मबेबा 50 केजि बिदि होगोन आरो माने गैथाराबाबो दा नोंथाङा खय बिगा गायदों बे आबादखौ? आं 6.5 बिगा जाबाय आरो बेखौ गायनाया माने खनसेनो गायजोबनाय जायाखै दोरोंखो गायनायनि दं आरो बे माने 6.5 बिगायाव दासिमाव बेसेबां फुलिखौ नोंथाङा गायखो? 6.5 बिगायावहाय दासिमावहाय माने 450 माबा हाबबाय दं आरो फुलिया गासै फुलियानो थायबाय गासिन फुलियानो थायाखै माने माखासे बिबार बारदों माखासे एसे देरगासिनो दं ओमफ्राय माखासे नैबे दा थायनाय नुनाय बे आरो दा फांसे थायनाय दं नोंथाङा? थायनाय होनोबा बिदिनो 50-60थासो बिफाङा दा थायजेनबाय आरो माने ओरैनो नोंथांखौ जों नुदों जेनेबा गय बारिनि सिङावनो बे आबादखौ मावनाय जादों दस्रा लांदां हायाव जों बे आबादखौ मावनो हानाय आरो गय बारि सिङाव गायोब्ला जोंहा मा मुलाम्फा दं मोनसे हावासि बा जायगायाव गायोब्ला जोंहा मा मुलाम्फा दं? माने सायहायाव गायोबा बेनो आरो माने थाब मिन ग्रथ जानानै थाब मिन थायो आरो 1.5 बोसोरावनो थायो आरो गयनियावल' नङा राबार बारि सिङावबो थाब मिन थायगोन बेनो आरो 1.5 बोसोरावनो नारेंखल बागाननि सिङावबो थाब मिन थायगोन खिन्थु माने लांदां हायाव होनोबा माने 6 इयार 5 इयार्सआ नेनांगोन आरो मानो होनोबा डाइरेक्ट बेनावहाय सान्दुङा गोग्लैयोबा बिफाङाव सान्दुङा गोग्लैयोबा माने देरफ'आ आरो बियो बेबायदि माने बेनो साया नांगौ आरो साया नांगौ माने बेनो माने 60% बिदि 70% माने साया नांगौ आरो माबायदि हाया बे बिफांनि थाखाय बा बे आबादनि थाखाय साबजाथाव साबसिनै जागोन माबायदि? आंनि साननायाव बेनो आरो रिसार्चनि मथेबो माने हा थान्दा जानांगोन आरो बियो सारा बोसोर माने फिथाइ थायो नालाय बिदिनो गोरान हायावहाय बाला हायावहाय माने बेबायदि फिथाइ थायोबा बे समावहाय माने सिङावहाय 50टा 60टा सिड्स थायो नालाय बे माने दै होनो हायाबा बाला हायावबा माने 40थायाल' सिड्सआ गोग्गो जागोन ओमफ्राय 10थाया बिदिनो माने थेफा जागोन बेबायदि आरोखि बिनि थाखायनो माने गोरान हायावबो गायनो हागोन गोरान हायाव गायोबा माने नोंना एसे दै होनांगोन आरो बेबायदि थान्दा हायावबा दै होनो नाङा आरो बियो मा जाथोनि दङ भेराइटिफोर? भेराइटिसआ बियो 4 भेराइटिस थायो कक'आया माने काकावबो होनो बेखौहाय जोंनि दा बेवहाय कक' चक्लेट होनो आरो ओरैनो केरेलाफ्रा काकाव होनो ओमफ्राय बियो माबायावहाय साउथ आफ्रिकायाव काकावखौ होनो मेनलि साउथ आफ्रिकायाव गायो बेखौहाय 4 भेराइटिसनि दं आरो बियो माने ट्रिनिटेरियाव क्रिलियाव फरेस्टारियाव निक'नाल होनो आरो बेखौहाय नैबे मा भेराइटिसनि बियो? बियो माने निक'नाल भेराइटिस बियो निक'नाल भेराइटिस हिसाबै दामफ्राथ' डिफारेन्स गैया? दामफ्रा डिफारेन्स डिमान्डआबोथ' सेम? डिमान्डआबो सेम बेल' आरो माने साइजआ मबेबा एसे फिसा मबेबा एसे गोलाव मबेबा बरं गागा ओमफ्राय ट्रिनिटेरियाव जायखौ आं बुंदों बियो रेड पिंक जायो आरो कालारानो एक्सट्रा अर्डिनारि आरो बेना माने गोजा बिदिनो गोसोम बिदि जायो आरो दासिमाव जे नोंथाङा आदाया बे आबादखौ मावनाया 6 बोसोरानो जाबाय होननानै 6 बोसोर जाबाय 6 बोसोर जाबाय दासिमाव नोंथांनि जिउ दैदेननायाव एबा न'खर सामलायनायाव बे आबादा माबायदि नोंथांनो राहा होखो एबा हेफाजाब होबोखो जोंनि सिगाङाव एसे फोरमायनो हागोन नामा? मोजाङैनो होदों माने आं मोजांखौनो आं सानो आं माने मोजां डिसिसनखौनो लादों माने सिगांफोर जा आं माने जिउ खांबोदोंमोन बेलेगावहाय हटेल लाइनफ्राव मावबोदोंमोन बे समाव जा मावदों बे मोनदोंबो खिन्थु थायाखै आखायाव दा जा मोनदों आंना बे बिफांफोरनिफ्राय फिथाइफोरखौ बियो फैसा आखायाव थादों माखासे मोजां खामानिखौ आं मावनो हादों आरो नोंथांमोनाबो जाय युथ्सफोर नोंथांमोनाबो गायनानै लायोला माने 1.5 बोसोर 2 बोसोरावनो मोनगोन आरो बिनि फिथाइखौहाय जायफोर कलेज फरायदों नोंथांमोनाबो नोंथांमोननि बागानाव गायनानै लानो हागोन आरो जायफोरा माने जब नागिरगासिनो दं फरायनानै थाबाय नोंथांमोनाबो जेरावखि थाङा मथे बेयावनो गावबागाव जायगाफ्रावनो माने बागानफ्रावनो बेखौ गायनानै लायोला जथेस्थ' माने आं साक्सेस जानायखौ नुहुरो आरो माने एट फार्स्ट नोंथाङा बे आबादखौ जागायजेननायाव फुलिखौ बबेनिफ्राय लाबोआमोन? आं बे फुलिखौ आंबो गोजाननिफ्रायसो लाबोदों माने ओरै गवालपारा डिस्ट्रिक्टनिफ्राय लाबोनाय जादों आरो जोंनावथ' गैखायानोमोन ना? जोंनाव गैयामोन बे समावहाय मानसिफ्रा मिथियानोमोन दाबो गोबाङानो मिथिया बेखौ माबायाव बाहायो बेखौ मिथिया आरो नोंथाङा सोलिगासिनो दङ आबादखौ लानानैनो दा कक'आ चक्लेटनि आबाद नोंथाङाबो फुलिखौ प्रडाक्ट खालामो नामा दा बे समाव?
फुलिखौ आं दा माने आंबो रोंबाय माने आंना 6 इयार्स जाबाय बियो खिन्थु बेखौहाय फुलि बानायनाय जाया जा माने मेचुर नांगौथ' बे बिफाङा माने 8 इयार्सनिफ्रायसो बियो फुलि बानाय जायो नालाय बेनि थाखायनो आं मा खालामो बेखौहाय बेफारिफोरनो हरो आरो सोरबाबा लांफैनो गोसोबा आं बेखौ लांफै खिन्थु माने बियो जावाय जानाय नङा आं बेखौ फानहरो ओमफ्राय माने आं जा मेचुर माबा लाबोयोना गोजाननिफ्राय लाबोनाय जायो आरो सिड्सखौहाय लाबोनानै आं माने 8, 9, 10 बोसोरनि माबाखौहाय सिड्सखौ लाबोनानै फुलि बानायनाय जायो आरो दा नोंथांमोना नांगौला बेखौ मोनगोन आरो फुलिखौ दा जों नोंथांनि फुलिखौ जुदि लांफैयो सोरबाया बबे जायगायाव लांफैनांगोन आरो नोंथांनि नार्सारिफोरनि माबाफोर मोनसे थं दं नामा एड्रेस आंनि नार्सारिनि नामानो स्काई कक'आ चक्लेट नार्सारि आरो गुगोल मेपावबो नायनो हागोन नोंथांमोना स्काई कक'आ चक्लेट नार्सारि होबानो गासैबो फैजोबगोन बियो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल खुंगुरियाव आरो ओमफ्राय मोनसे ब्रान्च दं आंना अदालगुरि बेरगावआव मोनसे ब्रान्च दं आरो गोजान गोजान बे अदालगुरि दिखियाजुलियान बेफोरनावनो लांफैयो माने मोनथिनायफ्रा आरो नोंथांमोना जाय मोनथियाखै नोंथांमोना बे अदालगुरि बेरगावआव लांफैनो हागोन आरो अदालगुरि बेरगाव ब्रान्चआव बे कक'आ चक्लेटआ जेब्ला फिथाइ थायनो लायो एबा बिबार बारो बे समाव एम्फौ बा माबा मोनसे मिथिंगायारि माबाफोरजों एसे गाग्लोबजायो नामा बेनो आरो माने गायजेननायावहाय फार्स्टआवहाय बिलाइखौ माखासे एम्फौफ्रा जानो नागिरो बे समावहाय माने नोंथांमोना माने जाय गायो बिसोरो आंनाव साजेसन लायोबा आं खिथागोन आरो मा मेडिसिन होनांगौ बारा नङा एसेल' होनांगौ बारा दाम नङा बेबो आरो माने ओमफ्रायहाय 1 इयार जाजेनोला गायनानै माखासे आनवान्टेड ब्रान्चफोरखौहाय प्रुनिं खालामना होनाय जायो बेखौबो आंनिफ्रायनो नोंथांमोना माने सोंनानै लानो हागोन आरो बबेबा मोनसे बागाननि सिङाव गायोब्ला माबायदि डिसटेन्सआव जोङो गायनांगोन बे आबादखौ ओरैनोला माने गयबारि सिङावबा 10 बाय 10 फिट बा 14 बाय 14 फिट बेबायदि गायनांगोन आरो गय बागाननि सिङावबा जेन गय हाननायाव डिस्टार्ब जाया दालाइफ्रा जेन गयना सोरिदेरनानै फिथाइफ्रा सोरिया बेबायदि आरोखि माने ओमफ्राय राबार बारि सिङावबा 5 बाय 5 फिट गायनो हागोन आरो राबार बारियाव मानो 5 बाय 5 फिट गायनो हायो होनोला कुइसना बेनो माने राबार बारियावहाय नों फिथाइ खानांगौनि गोनांथि गैया राबारखौहाय माने हाबमानसो हागोन नों बेनि थाखायनो आरोखि सुबिदासिन जायो आरो खाथि गायब्ला जोंथ' नुदों माने बे बिफाङा गोबां गुवारबो जायो गुवार माने साग्लोबो गोजौआ आरो बेनो जोङो दा नोंथांखौ बुंनो हायो नोंथाङा सासे जोंनि समाजाव आबादजोंनो जिउ खांनो हानायनि मोनसे एगजामपोलखौ मानसिफोरनि सिगाङाव दिन्थिदों आरो बे समाव नोंथाङा जिहेतु जोंनि गोबां लाइमोनफोरजों लोगोसे गोबां न'खरफ्रानो गोबां हा दंब्लाबो नाथाय आइडिया गैयैयाव गोसोखांनो रोङैयाव बा सोरनिबा नलेज मोनैयाव बेफोर हाबाफोरखौ मावनानै लानो रोङाखै दा नोंथाङा मा खावलायनो सानो बिथांमोननिसिम दा नोंथांमोना जायफ्रा नुबाय माने मोनथिबाय ओरैनो मोनथिनानै दाथाथों माने जेन नोंथांमोनाबो मोनसे प्रफिट जेन एसे जिउ खांनायफ्राव एसे हेल्प मोनो बेखौनो आं सानो आरोखि नोंथांमोनाबो गायनानै ला ओरैनो बागानफ्राखौहाय माने बेखार दाख्लाम बागान मोनसेयावनो अनेक माने बेखौल' नङा कक'आ चक्लेटल' नङा माने फाथैफोर कक'आ चक्लेट बिदिनो बायदिसिना माने भेनिला सेनेला नोंथांमोना गायनो हागोन आरो बेनो नंगौ चिरां जिल्लानि बेंटल खुमगुरि गामिनि दानसोरां बसुमतारी बिथाङा आबाद मावनानै गावनि जिउखौ दैदेनगासिनो दङ गय आबादनि सिङाव कक'आ चक्लेटनि आबाद मावनानै बिथाङा आथिखालाव गावनि न'खर संसारखौ गोग्गोयैनो सामलायलांगासिनो दङ बिथाङा 6 बोसोर सिगाङाव बे कक'आ चक्लेटखौ गावनि बारि बागानाव गावनि नबथिजों लोगोसे थानाय बारि बागानाव गायजेनदोंमोन आरो आथिखालाव बिथाङा बे कक'आ चक्लेटनिफ्राय गोबां रांखावरियारि हेफाजाब मोनगासिनो दं होननानै फोरमायदों लोगोसे बिथाङा सोरनोब्लाफोर जुदि कक'आ चक्लेटनि फुलि नांगौब्ला गावनावनो मोनसे नार्सारि बिथाङा खुलिनानै दोनदों स्काई नार्सारि बिथाङा बेंटलनि गावनि आंगो गामि खुमगुरियावनो बे नार्सारिखौबो खुलिनानै दोनदों लोगोसे अदालगुरियावबो बिथांनि मोनसे ब्रान्च दं होनना बुंदों आरो जायफ्रा बे फुलिखौ गायनानै गावनि जिउखौ दैदेनलांनो एबा रांखान्थियारि मुलाम्फा लानो गोसो जादों बिथांमोना बिथांजों कन्टेक्ट खालामनानै बेयाव लांफैनो हागोन बेखौ बिथाङा फोरमायदों बे समाव बड'लेण्ड रादाबनि जानानै बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय आरो जोंनि दिनैनि बे कक'आ आबाद मावनायनि जिहेतु नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनाय मोनसे मोगा-मोगि आयदा बे आयदायाबो एसेनोसै थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर'
बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।